बीजेपी दोलोनिफ्राय खेब्रै एमएलए जानाय बिजाथिया बीजेपी दोलोखौ नागारबाय। गुजरात रायजोनि बिसायख'थिया बावैनो खुंफुं जासिगोन। बेबायदिनो बिसायख'थि जाहां-जाहांखाय गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ बोदोर जानायखौ नुनो मोन्दों। गुजरातआव दासान्दि बीजेपी दोलोआ सरकार सालायगासिनो, नाथाय बिसायख'थिनि उनाव बीजेपी दोलोआ गुजरात रायजोआव सरकार दाफिनगोन ना? बे समाव गोनो-गोथो आरो सोंथि। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि जोनोम जायगा गुजरात रायजोआव बिसायख'थिनि उनाव बीजेपीआ सरकार दाफिनगोननि गोहोखौ बाङाइ जानायखौ नुनो मोन्दों। गुजरात रायजोआव बीजेपी दोलोनिफ्राय खेब्रै एमएलए जानाय आरो मन्त्रिनि बिबान मोननाय जय नारायण विजसआ बीजेपी दोलोखौ नागारबाय आरो लोगो-लोगोनो गुबुन दोलोआव हाबसिगोनबो। बेबायदिनो कंग्रेस नङाबा एएपीआव हाबगोनखौ मिथिनो मोन्दों। बिनि थाखाय सावरायलायनाया सोलिगासिनो। बेबायदिनो गुबुन दोलोआव हाबनानै गुजरातनि तेजपुर बियाबनिफ्राय बिजाथि महरै गसंगोनखौबो फोरमायदों। सुलुंनि बादिब्ला जय नारायण विजसआ तेजपुर बियाबनिफ्राय बिसायख'थियाव 7 खेब बिजाथि महरै गसंखांबाय आरो बेनि गेजेराव बीजेपी दोलोनि जानानै खेब्रै एमएलएबो जाखांबाय। गुजरात रायजोआव जय नारायण विजस बायदि राजखान्थि दैदेनगिरिया बीजेपी दोलोखौ नागारनाया थारैनो बीजेपी दोलोनि गिदिर खहा जानायखौ मोनदांदों। फै बयबो फै। जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारीमोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।